खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जालायबाय। दिनैनि माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ जाहाथे नोंथाङा फार्स्ट मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौबो थुनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बारग' एनडिएफबिफोरा फिन आरोबाव गासै सा 20 मैया बेलासियाव क'क्राझार जेलनिफ्राय उदां जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारग' एनडिएफबिफोरा दायो मोनसेनि उनाव मोनसे, साफानि उनाव साफा जेलनिफ्राय उदां जाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो थांनाय समफोराव गासै 36 बारग' एनडिएफबिफोरखौ क'क्राझार जेलाव लाबोदोंमोन आरो बेनिनो माखासेमानि बारग' एनडिएफबिफोरा दायो सानफानि उनाव सानफा गबोबाय थानाय बिदिनो मैया मोनाबिलियाव फिन आरोबाव गासै सा 20 बारग' एनडिएफबिफोरा उदां अख्राङाव फैनो हाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बारग' एनडिएफबिफोरनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि, भारतनि गाहाय मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रि BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिथांमोना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि अनगायैबो जेलाव थाबावनाय माखासे जायफ्रा थैजासिम जिउ जोबजानाय बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनायनि खामानि मावगोन होननानैबो बिथांमोना आसा खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गासै सा 70 हेल्प डेस्क अपारेटरफोरखौ साख्रिनि थिसनथि बिलाइ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव दायो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोरनि हानि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा मिशन बैसुमुथि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो दायो मिशन बैसुमुथि 2.0 नि जोहै बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हानि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि मेल मिटिं लाबोबाय थानाय बायदिनो आरो गोबांथार हानि फोरमान बिलाइफोर होबोबाय थानाय बायदिनो आरो बे हानि सायाव गासैबो 100% हानि फोरमान बिलाइफोरखौ गासिबो रायजो राजाफोरा मोनजोबथारनांगौखौ नोजोर बोनानै हानि सायाव गोबांथार खामानि मावनांगौनि थांखिजोंनो मिशन बैसुमुथि 2.0 नि जोहै बिथाङा गासै सा 70 हेल्प डेस्क अपारेटरफोरनो साख्रिनि थिसनथि बिलाइ गथायनानै होनायखौ नुनो मोननाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिथांमोननि जोहै हानि ग्रासरुट लेभेलनि गोबां जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो बिथांमोना हानि सायाव गोबांथार रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव गोजोन जुदि नांगौब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोखौ नांगौ। बिटिसिआव गोजोन नांगौब्ला हाग्रामा महिलारिखौ नांगौ। हाग्रामा महिलारि बिथांखौ थारैनो रायजो राजाफोरा देरहाहोनो थाखाय दायो 100% रोखा जाबाय होनना बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे प्रमद बर'आ दायो बिटिसिनि होखारनायनि मास्टार। गुबुन गुबुन जायगायाव थागिबि सुबुंफोरखौ प्रमद बर'आ दायो होखारगासिनो दङ। प्रमद बर'आ नंखाय सत बांसा होनानै रायजो राजाफोरखौ फुस्लायबाय थादों। प्रमद बर'आ नंखाय सोलायनायनि स्लगान होनानै बिथाङा दायो रायजो राजाफोरखौ दुखु जार्लायाव खोलैगासिनो दङ। नंगौ बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दायो बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनसेया मोनसे राजखान्थि दोलोखौ गुबुन सासे दैदेनगिरिया गुबुन सासे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय, बखिलायनाय आरो गावजों गाव बेबायदि बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारिफोरा दायो सोलिबाय। मिथिनो मोनबावदों दि बिटिसि बिसायख'थिया दायो गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। बे दानसेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसि बिसायख'थिया जागोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा
गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनो थांखिजों गुबुन गुबुन बायदि हाबाफारिनि गेजेराव जयनिं हाबाफारिखौबो मैखोम महरै लाबोफाबाय थादों। बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो जयनिं हाबाफारि लाबाय थानाय समावनो बिपिएफनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै प्रमद बर' बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव प्रमद बर' बिथाङा गोबांथार सदबांसा होदोंमोन, सोलायनायनि स्लगान होदोंमोन, नाथाय प्रमद बर'आ सासे थगायसुला, प्रमद बर'आ सासे मोनबो खामानिखौ मावफुंनो हायै सासे दैदेनगिरि होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो प्रमद बर'आ दायो बिटिसिआव गुबुन गुबुन थागिबि सुबुंफोरखौ गुबुन गुबुन जायगानिफ्राय होखारनाय, बुलडोजार खालामनायनि सासे मास्टार होननानै बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बर'नि ओनसोलारि राजखान्थिफोरखौ लानानै फिन आरोबाव खौसे जानायनि सायाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय माखासे सान सिगां बिटिआर ओनसोलाव थानाय बर'नि माखासे ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरखौ खौसे जानांगौखौ नोजोर बोनानै मोननै राजखान्थि दोलोखौबो सावरायनो थाखाय हांख्रायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बियो गेजेराव माबा मोनसे जाहोननि थाखाय थाथ'नाय जादोंमोन होनना बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिथाङा बे बाथ्राखौबो रोखा बुंथिनानै होबावदों दि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बर' माहारिखौ जौगाखांनायखौ नोजोर बोनानै आरो बर' भुपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जेब्लाबो खामानि मावबाय थाग्राखाय थारैनो बर'नि गेजेराव गावस्रा गावस्रि थालायनायखौ लुबैया। बेनिखायनो बर'नि मोननै राजखान्थि दोलो दायो बे राजखान्थि दोलोखौ खौसे खालामनायनि थांखिखौ जोङो आवगायनाय जादोंमोन। नाथाय दायो मोनथाम राजखान्थि ओनसोलारि राजखान्थि दोलो जाबाय। बे मोनथाम राजखान्थि दोलोफोरखौ दायो खौसे खालामनायनि थांखियाव जुदि बयबो आवगायबोलायोब्ला, मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा खौसे जानो होननानै जुदि आवगायबोयोब्ला जों बेयाव मस्ट वेलकाम होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोख्रों थांखि, खामानि मावाब्ला आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरो खामानिया जुदि मोजां जायाब्ला आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया। बेनि थाखाय सोरबा एमएलएफोरनि टिकेटआबो दानजानो हागौ आरो सोरबा एमएलए मन्थ्रिफोरनि पिएफोरनि साख्रिफोरा दायो थांनो हागौ आरो जेलाव थांनांनो हागौ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हांख्रायनायाव मैया गुवाहाटीआव बिजेपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि फारियै एमएलए, मन्थ्रि आरो एमपिफोरनि मोनसे जथुम्मा खुंनाय जादोंमोन। जाय जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै बिथांमोननि सायाव गोख्रोंथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो खामानिखौ जुदि गाज्रि मावोब्ला आं जेबो खालामनो हानाय नङा, आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब जानाय नङा आरो खामानिखौ मावाब्ला बिधायक एबा एमएलएनि टिकेटआबो दानजानो हागौ। बेयाव आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब जानाय नङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थारैनो माखासे एमएलए आरो मन्थ्रिफोरनि पिएफोरा दायो दालालि खालामनानै गोबां गुबुन गुबुन गाज्रि खामानिफोरखौ मावगासिनो दं, थामहिनबा जाख्ल'नाय खामानिफोरखौ मावगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो माखासे एमएलए आरो मन्थ्रिफोरनि पिएफोरा थारैनो जेलावबो थांनांनो हागौ होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होबावदों। जाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दायो आसामाव जाख्ल'नाय गैयै मोनसे सरखार खुंनायखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गोबां समाव गुबुन गुबुन माखासे साख्रियालफोर आरो माखासे गुबुन गुबुन बिफाननि बिजाथिफोरखौ दायो जेलाव हरबाय थानाय जादों आरो गोख्रों नायबिजिरनायफोरा सोलिबाय थादों। बे समावनो बिथाङा मन्थ्रि आरो एमएलएफोरनि पिएफोरनि सायावबो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो पिएफोरा दायो जाख्ल'नाय खामानियाव सोरबा सोरबा जड़ित जानानै दं, जायनि थाखायनो सोरनिबा मन्थ्रि एमएलएफोरनि पिएफोरा